Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। स' लोगोफोर आं दासान्दि गुवाहाटी दंफैयो। स' बेनि थाखायनो भिडिअ एसे लेट जाबाय थागोन मानोना गोबां बिजियाव दङ। स' बिनिफ्राय आसाम एक्साइज कनस्टेबलनि एडमिट माब्ला मोनगोन आरो लोगोसे जेल वार्डानि माब्ला मोनगोन। स' बिनि सायाव गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ आरो नोंथांमोननि रिलिया माब्ला जागोन। देन बेनिफ्राय आसाम पुलिसाव दायो रिलिया सोलिगासिनो दङ। स' नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइज टाइप खालामनानै बेसेबां मार्क्स मोनखो कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय जाहाथे गावजों गाव स' नोंथांमोना नायलायनो हायो आरो बेनिफ्रायनो एक्सपेक्टेड काट अफ नोंथांमोना दिन्थिनानै लानो हायो। स' बिनिफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। स' बेफोरबायदि गभर्नमेन्ट जब्सनि आपडेट मोनबाय थानो दा बिदिब्ला गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय जाय नोंथांमोना दासिमबो चेनेलावहाय गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबाय थाबानो जाबाय जाहाथे गोदान साख्रिनि आपडेट मोनबाय थायो। स' नङाब्ला नोंथांमोनाहाय आन्दायगोन मानोना जोंहा बांसिन एक्टिभ थाया नेटआव स' बेखायनो मा जब फैदों बेखौ फ्राय जों मिन्थिया। स' बिदिब्ला जों फैबाय आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव। स' आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव फैनाय लोगो दायो एडमिटआ डाउनलड खालामना लादो फरेस्टनिया दासिमबो जुदि नोंथाङा खालामाखैबा बेनिफ्राय जुदि एग्जाम दङब्ला नोंथांमोना एप्लिकेसन होनानै एसपि अफिसावहाय बेकडेट खारहैनो हागोन। अके स' बे मोनसे इसु जादोंमोन नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन एग्जाम डेटजोंहाय रानिं डेटजों समान जादों होननानै। स' अब्ला एप्लिकेसन होनानै नोंथांमोना बेकडेट खारनो हायो। स' बेनिफ्राय नोंथांमोननि रिलि अके स' बे रिलिया नोंथांमोना मार्चआव लास्ट उइकआव जानायनि चान्स दङ। बेनो जाबाय आसाम एक्साइज कनस्टेबल बेनिफ्राय जेल वार्डार नङाब्ला एप्रिलाव जानायनि चान्सआ दङ। बे मार्च एप्रिल बेयावनो चान्सआ दङ मानोना बेयाव सेम कन्डिसन दङ जेरै रानिंआ 1600 मिटार्स हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 800 मिटार्स अके मानोना जेल वार्डार आरो लोगोसे एक्साइजनिया गोरोबो। स' अब्ला मोननैजों मोनसे रिलिज जानायनि चान्सआ दङ जेरैहाय दायो आसाम फरेस्टजोंहाय। स' बेनिफ्राय जोंहा आसाम पुलिसनि ग्रेड 3 कनस्टेबल सिभिल डिफेन्सनि ज' जादों। थिग बेबादिनो नोंथांमोनाहाय खनसेनो जमा जानो मोननो हागौ। स' बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था स' जाहाथे नोंथांमोनाहाय मोजां खारो बे एक्साइज आरो जेल वार्डारखौहाय अके जाहाथे नोंथांमोना बे 1600 आरो 800 मिटार्सखौ जाहाथे नोंथांमोना मोजां खारो। स' बेनि सायाव नेक्स्टआव डिटेल्स भिडिअ फैगोन बेसेबां खारनांगौ बेसेबां बारनांगौ एक्सट्रा भिडिअ लाना फैगोन एक्साइजनि आरो जेल वार्डारनि। स' दा लोगोफोर बे रिलिया जइन वाइसआव जानायनि चान्सआ गैया बादि मोनदों मानोना डिस्ट्रिक्ट वाइसआव जानायनि चान्स गैया बादि मोनदों। दा बे बाथ्राया जाहैबाय प्रसेसा खम जास्ट 1600 मिटार्स आरो बेयाव केन्डिडेट्सआ खम एप्लाइ खालामदों फरेस्टनि बादि नङा। स' बेखायनो मार्चनि लास्ट उइकआव मोनसे नङा मोनसे अफिसियेल नटिस फैगोन साडेनलि। स' नोंथांमोना बेखायनो प्रेक्टिसखौ खालामबाय था जाहाथे दानि बादि फरेस्टनि बादि जाहाथे जाया जाहाथे प्रेक्टिस गैयै जाया। स' बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जादो आरो एडमिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामदो आरो जेब्ला एडमिट फैयो आं नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन मोनोब्ला थाबैनो आपडेटखौ होनो हागोन। स' बेनिफ्राय फरेस्टनि काट अफ नोंथांमोना टेनसन लानाङा जास्ट लं जाम्पआ 20 लाना जा एन्ड बेनिफ्राय कमना जाबाय 30 एन्ड बेनि एसे खम थांगोन बारा थांगोन जाहाथे नोंथांमोना मोजाङै प्रेक्टिस खालामो मानोना स' बे फरेस्टआव बांसिन मेक्सिमाम क्वालिफाइड जायाखै बेखायनो खम काट अफ थांगोन मानोना प्रेक्टिस गैयामोन अके। दा टेनसन लानाङा नोंथांमोना जास्ट रानिं पास खालाम एन्ड लं जाम्प पास खालाम बेनिफ्राय फैबाय थानाय टाइमावहाय नोंथांमोनाहाय काट अफ मोनगोन आरो नोंथांमोना एग्जाम होनानै जाहाथे नोंथांमोना नेक्स्ट प्रसेसआव थांनो हायो। स' बेनोमोन दिनैनि माखासे लेटेस्ट आपडेट।